खुलुमबाय बर' फिसाफोर जय बर' हारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। स' लोगोफोर आं भिडिअ बानायनाया एसे लेट जाबाय, आंना गोबां जेंनाफोर जागासिनो दंमोन आरो मोनसे गोमोथाव सोमोनांथाव जाथाय आंना दाखालिसो जानानै थांदों। स' जोङो भिडिअ बानायबाय थादोंमोन, मोनसे दैमा माने फिसा ना दैसासो बे। स' बेहाय भिडिअ बानायबाय थादोंमोन। बेनिफ्राय बे स्टेन्डनिफ्राय बे फना गनानै बे दैयाव गोग्लैलांबाय। बेनिफ्राय आखायावबो नांफिनाखैसै, दैयाव गोग्लैलांबाय बे दैसायाव। बेनिफ्राय जों जोबोद नागिरबाय 8 जन 9 जनसो मानसि बे दैमायाव, आरो बे माने बोहैलांनोबो हाया। बेहाय मोनसे ससेयाव बिदि माने बान्दो थेनानै दोननाय दंखायो सेन सानायनि थाखाय। स' बेहायबो नांथाहैखागोन। बेहायबो नायबाय, जोबोद नागिरबाय, मोनाखिसै। बेनिफ्राय लास्टआव नागिरला दे, माने मोनाखाबायमोन, नागिरला थांसै होननाय समावसो सासेनि आथिङाव बे नांबाय, आरो बे मबाइला दंमोन बे गोग्लैनायनि डाइरेक्ट सिङावनो दंमोन। आरो बेहायनो जों गोबां नागिरदों साइडफोराव, आरो माने एसेबाबो बोहैगोन सानोना, स' साइडफोरावबो नागिरदों, मोनाखै बे। स' बेहाय बोरैबा गाफ्लांजानानै मबाइलखौ मोनबाय। आरो बेनि उनाव फैनो गोनां मा जालायखो, आरो सासेनि मबाइल माने बे दैमाफोरावनो दोनथ'दोंमोन, दैयाव सोआखै आरो दैमाफोरावनो दोनथ'नानै नागिरदोंमोन। आरो बेखौ नुहुरखायो जों, आरो एथ' सुबुं दं, 9 जन 8 जन सुबुं बे दैयावनो दं। स' बेखौ नुहुरखायो। स' बे मबाइलाबो फैनो गोनाङाव नागिरबा गैया, माने बेबो गोमालायबाय। बे जाय मबाइलखौ फाराव दोनदोंमोन, आरो रावबो सासे मानसि फैयाखै बे फारसिम, ना मोसौ दं ना सैमा दं बेखौ अरखांनानै लांनो। स' बिदि जादों लोगोफोरा। बे मबाइलखौ दासिमबो मोनथ'वाखै। लकेसन नायोब्ला बेहायनो दिन्थियो, नाथाय मा साइडआव दं बेखौ मोननाय जायाखै। दा पुलिसनो रिपर्ट हैबाय, मा हैबाय। स' मोनोब्ला मोनना मोना नोंथांमोना उननि भिडिअफोराव मिन्थिनानै मोनगोन। स' बे मबाइलखौ मोनाखैसै, दैमानिखौ मोनबाय, गोग्लैलांनायखौ। नोंथांमोननो गोमोथाव जाथायफोरनि खोथा, माने गोमोथाव खोथाफोर खिन्था गोमोथाव जाथायफोरा आंजोंनो जागासिनो दं लोगोफोर। बे थारैनो गोमोथाव। 3 घन्टासोनि गेजेरावनो डाइरेक्ट गंनै मबाइल, गंसेखौथ' मोनफिनबाय, गंसेखौ दासिम मोनथ'नाय जायाखै। आरो दिनैनि भिडिअआवबो लोगोफोर गोबां बिदिनो गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोर हाबनानै दं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोब। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। फेक्ट नाम्बार 7, नोंथांमोना मिथिगौना जोंनि नैबे खोमा फारनैया, जोंनाव खोमा फारनै गैया होमबा? बे खोमा फारनैया लोगोफोर जोंना गासैबो सोदोबखौ समानै खोनासङा, माने समानै खोनाया फारनैबो खोमाजों। बे आग्रा फारसेनि खोमाया जोंना बिदि बुंनाय, दा आं नोंथांमोननो बुंगासिनो ना, बे बुंनायखौ बांसिनै खोनायो। माने बिदि स्पिड, जायखिजाया स्पिड्सखौ बे आग्रा फारसेनि खोमाया बांसिनै खोनायो। आरो बे आगसि फारसेनिया मिउजिक, जायखिजाया सल'फोर, नोंथांमोना जुदि जायखिजाया सं मेथाइफोर खोनासङोब्ला, जायखिजाया मिउजिक सल'फोर बिदि खोनासङोब्ला, बे आगसि फारसेनि खोमाया बांसिनै बेफोरखौ माने खोनानानै मोनो। आरो आगदा फारसेनिया, दा जेनेबा नोंथांमोना बुंगासिनो, बिदिखौ आगदा फारसेनिया बांसिनै खोनानानै मोनो। नोंथांमोना बे खोथानि सोमोन्दै मिथिगौमोन नामा? मिथियाब्ला प्लिज भिडिअखौ खेबसे लाइक खालामनानै गालांदो लोगोफोर। फेक्ट नाम्बार 6, स' लोगोफोर जोंना ब्लाडनि ग्रुपफोरखौ एल्फाबेट्स, इंलिश एल्फाबेट्सफोरजों फोरमायो। नोंथांमोना बयबो मिथिखायो नङा होमब्ला लोगोफोर? ए पजिटिभ, बि पजिटिभ, ए नेगेटिभ, अ पजिटिभ, बिदि नङा होमब्ला लोगोफोर? नाथाय बेनि मोनसे मिन्थिनो गोनां नंगुबै खोथाया जाहैबाय, बे अ पजिटिभआ लोगोफोर, बे अ नङा, 0 पजिटिभसो। आरो बेखौ दोननायनिबो ओंथि दं। बेहाय माने बे माने 0 पजिटिभ थैयाव बेनि रेड ब्लाड सेल्सनि जा सारफेसाव ए आरो बि एन्टिजेन्सफोरखौ मोननाय जाया, बेनिखायनो बेखौ 0 पजिटिभसो दोनदोंमोन गोदो, बेनि गुबै मुङा। नाथाय बेखौ ओरैबायदि कनफिउजन जाबाय, खायसे अ बुङो, खायसे 0 बुङो। मानखि वेस्टार्न सोनाब हादरफोराव 0खौनो इउज खालामनो नागिरा बिसोर। जेनेबा 100आव 100 मोननै थायोब्ला बेखौ बुंगोन 1 डाबल, बिदिसो बुङो बिसोरो। स' बिदिनो कनफिउजन जायै ओरैबायदि कनफिउजन जाबाय, बेखौ सोलायनो हायासै। बेनिखायनो बेनि मुङा अ'सो थाहैबाय। बेनिखायनो दा डक्टरफोरा इउज खालामब्लाबो, जों इउज खालामब्लाबो अ पजिटिभ होनना जों मिन्थिनाय जायो। नाथाय बेनि गुबै ओंथिया, माने बेनि गुबै मुङाबो 0 पजिटिभसोमोन। फेक्ट नाम्बार 5, स' नोंथांमोनाबो बिदि बुंनाय खोनाबाय जानो हागौ, नङाब्लाबो खायसेथ' एक्सपिरियेन्सबो खालामबाय जानो हागौ कि जोंना माबा जौ लोंब्लाथाय थार खोथाफोरा गयोनो, बेखौ जौ लोंहोनांगोन दे, बेनि थार खोथाफोरखौ मिन्थिनो थाखाय बे थार खोथाफोरखौ जौ लोंबासो खिन्थायोलै, बिदि बुंनाय नोंथांमोना खोनाबायबो जानो हागौ, खायसे एक्सपिरियेन्सबो खालामबाय जानो हागौ। स' लोगोफोर, बे नोंथांमोना मा सानो? जोंनाथ' ओरैनो नर्मेलि सानोब्ला निसानि थाखाय गफ्लाङो बिदि सानना लायो, नङा होमब्ला लोगोफोर? नाथाय बेखौ साइन्टिफिकेलि प्रुभ खालामनानै दिहुनदों, माने साइन्टिफिकेलि नायबिजिरनानै दिहुनदों। बिदि जानायनि जाहोना जाहैबाय, बिदि रिजोना जाहैबाय, जौ लोङोब्ला बे जौआ जोंनि ब्रेननि जा अनेस्टि पार्ट दं, माने अनेस्टि माने जाहैबाय, नोंथांमोना बुजिखायो दा, माने थार आरोना, थार अनेस्टि, बे अनेस्टि पार्टखौ बे एक्टिभ खालामहोयो। बेखौ एक्टिभ खालामहोनायनि थाखायनो जों नंखाय खोथाखौ बुङालासिनो खायसे थार खोथाखौ बुंफ्लाङो जौ लोंनाय समाव। बे निसानि थाखाय नङा लोगोफोर, बे ब्रेनाव एफेक्ट खालामहैनायनि थाखायसो। गोमोथावना। फेक्ट नाम्बार 4, नोंथांमोना मिथिगौना बुहुमनि डेडलिएस्ट, माने ओरैबायदि गिख्रंथाव, बयनिख्रुइबो गिख्रंथाव जिबौनि मुङा मा? बे जाहैबाय ब्लेक माम्बा लोगोफोर। बेखौ
खोला आफ्रिका आरो सानजा आफ्रिकानि बे अन्थाइनि हाजोफोराव मोननाय जायो आरो बे ओरैबायदि गिख्रंथाव लोगोफोर बे नोंथांमोनखौ अरोब्ला बा सौवोब्ला 45 मिनिटनि समनि गेजेराव नोंथांमोना थैखानाया सियरखा आरो बेनि मर्टेलिटी रेटआ बे जुदि अरनाय सौनायनि मर्टेलिटी रेटआ 100% लोगोफोर माने दिनैसिम जायफोरा बेजों अरजादों सासेबो बासियाखै गासैबो थैजोबदों बेनिखायनो बेखौ वर्ल्ड डेडलिएस्ट स्नेक होननाबो मिथिनाय जायो आरो बे 14 फुट गोलाव जायो लोगोफोर अजगरनिख्रुइ एसे फिसा नाथाय गिख्रंथावसिनाव बे गिबि लोगोफोर ब्लेक माम्बा बेनि मुङा फेक्ट नम्बर 3 स' लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना जापाननि ट्रेनफोराव मोनसे मिटार थायो मोनसे टेक्न'लजि थायो बे टेक्न'लजिनि मुङा जाबाय सिस्म'मिटार बे आइजेंखौ बांग्रिंफोर फैनायनि सिगां बे आइजेंआ ट्रेनफोरखौ माने इन्डिकेट खालामखायो कि बांग्रिं फैसिगोन होननानै आरो बे जोंना गोनांथार लोगोफोर मानोना बांग्रिं फैयोब्ला ट्रेना डिरेल जानायनि चान्सआ जोबोद गोबाङै 30% लोगोफोर जुदि एसे गोसा बांग्रिं फैयोबा बे ट्रेननि साखाया बे लामानिफ्राय रेल लामानिफ्राय बे साखाया दानलांनानै ट्रेना गोग्लैलांनानै एक्सिडेन्ट जानाया माने बे एकदम जाथावनाया जोबोद गोबां बिदि जाखायो लोगोफोर बांग्रिं फैयोब्ला बेनिखायनो जापानाव बे सिस्टेमखौ लागायनाय जादों ट्रेनफोराव आरो मोनसे नंगुबै जाथाय लोगोफोर 11 मार्च 2011 मायथाइयाव जापानाव 8.9 मेगनिटिउडनि बांग्रिं फैदोंमोन आरो बे बांग्रिं फैनायनि जास्ट 12 सेकेन्ड नङा लोगोफोर 12 सेकेन्ड सिगां बे मिटारा मोन 33 ट्रेनफोरखौ फोरमायदोंमोन कि बांग्रिं फैगासिनो एसेबां गोसा स' बिसोर लाखिनानै थाद'यो आरो बे जाथायाव मात्र गंसेल' ट्रेना डिरेल जायो मोन 33नि स' लोगोफोर बे जोबोद इम्परटेन्ट बे सिस्टेमा थानायनि थाखाय एसेबां गोबां माने जिउफोरा खहा जायाखिसै 9.9 मेगनिटिउडनि आर्थकुवेक होनोब्लाथ' जोबोद गोसा जोंना स' बेफोर सिस्टेमा जोंना इन्डियानि ट्रेनफोरावबो थानांगौ नाथाय इन्डियायाव बांद्राय बिदि बांग्रिं फैया नालाय बेफोरखौ बाहायनाय जाथ'वाखै नाथाय मा समाव मा जागोन बेनिखायनो बेफोरखौ थाखायोब्ला मोजां जापानाव आरो सानसेयावनो खेबथाम गाहाम आर्थकुवेक फैयो नालाय बिसोर बे सिस्टेमखौ डेभेलप खालामनानै दिहुनदों जोबोद इउसफुल लोगोफोर आरो नोंथांमोना बांग्रिं फैयोब्ला मायाव थानाया बांसिन माने सेफटि गैया नोंथांमोननि थाखाय बेखौ बुंनो थाङोब्ला ट्रेन सायाव नोंथांमोना ट्रेन सायाव थायोब्ला बांग्रिं फैनायखौबो थर मोनाबो जानो हागौ खारबाय थायोब्ला नाथाय नोंथांमोननि जिउआ 50-50सो नोंथांमोना थैनोबो हागौ बा गोब्राब जखम जानोबो हागौ मानोना बिदि ट्रेना बांग्रिं फैना होयोब्ला ट्रेन सालायबाय थानाय समाव बे ट्रेना बे लामानिफ्राय रेल लामानिफ्राय बे डिरेल जानाय माने बे साखाया दोरलांनानै एक्सिडेन्ट गोग्लैहैनाया बे माने जोबोद जाबाय थायो बांग्रिं मावनाय समाव फेक्ट नम्बर 2 स' लोगोफोर आमेरिकानि सासे सुबुङा सानसे मोनसे दखानाव जुस बायदोंमोन आरोना जुस बे $5 बायदोंमोन माने जोंनि इन्डियान रुपिसाव कनभार्ट खालामोब्ला 350 रां स' बे जुसखौ बायनानै हिन्जाव न' लानानै थांबाय बेनिफ्राय बेनि हिन्जावा बुंबाय एथ' दाम गोसानि जुस मानो लाबोदों नोङो आङो बिदि जुसखौनो गुबुन मोनसे दखानाव गुबुन मोनसे शपआव 170 रुपिस इन्डियायाव बुंखाबाय आं लोगोफोर 170 रुपिसावनो बेखौ नुनानै फैदों थां नों बेखौ सोलायना लायफिन होननानै बेखौ थिनहरो आरो बेखौ सोलायनानै बे 350 रांखौ लानानै बे 170 राङाव मोननाय दखानाव हाबना बे 170 रांनि जुसखौ बायबाय बेनिफ्राय बेनाव 350नि 170 थांबा 180 रां आखायाव थाबावबाय बे 180 रांखौ बे लटारि बायनानै न'आव थांबाय बेनिफ्राय लोगोफोर मा जादों बे लटारियाव बिथाङा 100 करोड़ नङा 1000 करोड़ नङा 1800 करोड़ $315 मिलियन लोगोफोर बे देरहानो हाबाय गोमोथावना लोगोफोर बेखौ बुहुमनि बयनिख्रुइबो लाकिएस्ट पार्सननि गेजेराव सासे होननानै मोनथिनाय जायो 180नि लटारिनिफ्राय 1800 करोड़नि मालिक फेक्ट नम्बर 1 नोंथांमोना बे बिफांखौ मोजाङै नाय बे बिफांनि मुङा जाहैबाय अल्ड जिक' स' बे बिफाङा लोगोफोर 9550 बोसोर बोराय माने 9550 बोसोरनिफ्रायनो बे बिफाङा दंबोगासिनो दं जों ओरैनो खोनायो 1 बोसोर थानाय 10 बोसोर थानाय 20 बोसोर थानाय 50 बोसोर थानाय बिफां नाथाय बे 9550 बोसोरनिफ्रायनो बे बिफाङा दं लोगोफोर आरो बे बिफाङा स्वीडेन हादोराव दं आरो बे बिफांखौ ओल्डेस्ट ट्री अफ द वर्ल्ड होननाबो मिथिनाय जायो माने बुहुमनि बयनिख्रुइबो बोरायसिन दंफां बे बिफाङा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिल'मोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामदो दासिमबो लाइक खालामाखैबा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दाबावदो नोंथांमोननि सेराव आं बिदिनो गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैबाय थायो फिन लोगो मोनगोन नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान भिडिअआव टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि